जोंनि गेजेराव दंबावो बाबुराम दैमारि बिथांखौ बरायनो खावलायबाय आमार মাজত আছে দ্ৰোণাচাৰ্য ৰাভা আৰু তেখেতকো সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু जोंनि गेजेराव ৰেফাৰী ইনচাৰ্জ दङ মহেশ্বৰ दैमारि आं बिथांखौ बरायनो खावलाय हरबाय बयबो आखाइ खबनानै बरायनांगौ बिथांमोनानो जाहैबाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आं बे समाव फार्स्ट अंडर 13 फुटबल टुर्नामेन्टआ दिनै फैयै जोबथा ग्रेन्ड फाइनाल बे जोबथा ग्रेन्ड फाइनालखौ मोननै गोख्रों टीमाहाय फाइनालसिम जोबोर खस्थ' गेलेनायनि गेजेरजों बिथांमोना फाइनाल थांदों बिथांमोना दिनै बे नलबारि प्लेग्राउन्ड उदालगुरियावहाय दिनै जोबथा फाइनाल मेच गेलेगोन बे मोननै गोख्रोंनि टीमा जादों कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट एबसु निफ्राय बिथिंनिया जाबाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट एबसु नै बिथिंनिफ्राय दङ आरो चिरां डिस्ट्रिक्ट एबसु बे मोननै गोख्रों टीमा दिनैनि बे ग्रेन्ड फाइनाल फुटबल खौ बिथांमोना दिनै गेलेनानै दिन्थिगोन आसा खालामो नोंथांमोना बे फंबायमोननि गेम गेलेनायखौ नोंथांमोना बयबो नायगोन आरो लोगोसे सापर्ट खालामगोन नोंथांमोना शेयार खालामगोन मानो होनना बुङोब्ला जों उन्दैनिफ्राय गेलेयोबासो बिथांमोना जेब्ला देरगोन इयुनाव बिथांमोना साफा जोंनि बर'निफ्राय मोजां प्लेयार ओंखारनो हायो बेखौ आसा खालामनाय थाबाय आंनि इउटुब चेनेलनिफ्रायबो जाय बिथांमोना जाय फंबायमोना जे बे गेमखौ नायगोन आरो लोगोसे जाय रायजो राजाफ्रा आंनि बे खेलाखौ नायदों नोंथांमोना अन्नानै जाहाथे शेयार खालामो बयखौबो आङो खावलायनाय थाबाय सेकेन्ड इज दि मिजोराम फुटबला दा प्रफेसनेल जाबाय फुटबल गेलेनानै सासेया गावखौनो प्रफेसनेल प्लेयार हिसाबै केरियार खालामनो हायो गतिके फुटबलखौ जुदि जों बेनि एकाडेमि खालामनो हायोबा बाहाय जुदि ग्रुमिं खालामनो हायोबा भबिष्यते जों हयथ' जोंनि बिनिफ्रायनो जों आरो हलिचरन नार्जारि मोनबावगोन दुर्गा बर' मोनबावगोन दुर्गा बर'आबो दंमोन फार्स्ट ISL आव गेलेनाय नोंथांमोना मिथिगौ गतिके जों जुदि बेबादि जुदि मोनबासो जायगायाव जुदि जों बेबादि टेलेन्टनि थाखाय ग्रुमिं खालामनो थाखाय जुदि एकाडेमि खुलिनो हायोबा जों बाहाय प्लेयारफोरखौ मोजाङै ग्रुमिं खालामनानै भबिष्यतनि इन्टारनेसनेल प्लेयार जानो थाखाय बा ISL आव जग्यता जानो थाखाय जों प्रिपेयार खालामनो हायो So, football is not only you can take it your professional career, but it can give you a lot of things. Like he said, the Northeast presently, entire Northeast, most of these states are having a lot of problem, internal problem. Maybe insurgency problem, maybe a drug abuse problem. There are many more. Whereas these games, if you take up the games and sports, I think probably we can culminate this or maybe reduce this, the antisocial things happening in the society. And thereby I think you can project yourself as one of the best citizens or to groom yourself as one of the best citizens for the country, for the development of the future. बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गेदेरथार थांखि आरो नोजोर बेखौ मोगथाङाव आबुं महर होनायाव बयखौबो मदद होनो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयखौबो आङो गुरैयै खावलायहरबाय Manam, Captain, Xenaki, Indam Hixtan, Congress, Akas, Serang, Makaso, Namaklaso, Class 6, Manam, Makaso Ray, Nakubung, Manam, Makaso, Maufung, Manam, Strong, Manam, strong boy. Bisa nazari, makna semula. Video, punya, Tanbir, punya mana? Ini makna sah. जोबथा बादायलायनायखौ जागायनो खावलायहरबाय बे समाव जोंनि गेजेराव सानैसो आलासि बिथांमोना नुजाफैदों आं बिथांमोनखौ सिनायथि होनो नागिरबाय जोंनि गेजेराव दङ
दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादों आं बिथांमोननि मुं फारिलाइखौ बयबो मिथिनाय खनसे आं स्राय मख'नो सानबाय कार्बि आंलं जिल्लानिफ्राय जार्सि नाम्बार 1 सोदामसार वागि जार्सि नाम्बार 5 सोदोब बसुमतारी जार्सि नाम्बार 6 कार्बि आंलं जिल्लानि कचआ जाहैबाय खनिराम मुसाहारि केप्टेन सोदोब बसुमतारी मेनेजार तुलेश्वर नार्जारि सेस्था खालामदोंमोन सोनो थाखाय फंबायमोना जागायजेनदोंमोन दिनै फैयै फैयै जोबथा बादायलायनाय आरो बे बादायलायनाया उदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव जागासिनो दङ आरो जोबथा बादायलायनायाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव सोलिगासिनो दङ मोननैनिबो टीमानो दायो जोबोर गोख्रों जानानै दङ केप्टेन बियो गारनाया जायाखै
नै दायो फंबायमोननि मोननैनिबो टीमा जोबोर गोख्रों जाना दङ मोननैनि टीमाबो स्कर खालामनो हायाखै दासिमबो 0-0 गल वाव किपारा हमबाय जोबोर मोजां टीम मोननैनाबो बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय 2022 दिनै जोबथा बादायलायनाय आरो बे बादायलायनायाव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव बादायलायनाया जागासिनो बे समाव आङो कार्बि आंलं जिल्लानिफ्राय बादायनाय गेलेग्रा बिथांमोननि मुं फारिलाइखौ आं फोरमायनो सानदों किपारा जोबोर मोजां बलखौ बुबथाबाय माने हमबाय आरोना गल खालामनो हायासै दासिमबो स्कर खालामनो हायाखै मोननैनि टीमा 0-0 नै हाफ टाइम जाबाय दासिमबो स्कर जायाखै मोननैनि टीमाबो फार्स्ट हाफ गेलेनाया जोबबाय मोननैबो दोलोआ 0-0 स्कर बे समाव आङो उदालगुरि कलेजनि मोसाग्रा हानजाखौ बेरगोस्रि सिख्ला मोसानायखौ मोसानो थाखाय खावलायहरबाय
Nengbai apa? Nengbai? Scroll kalam naga ne? Hah? Scroll kalam naga ne? Takon. Beri ada yang scroll kalam ne ada. Tokai nane lana nane scroll kalam kade? Nde. Baju. Kapten aja faydangmon. Udah skor kalamna hayasse. Karbi anglongni kapten biyo. Sadau lang, duduk. Tongbaयनि स्किला जोबोर मोजां दै थुफायना लानो थखायो Sadau lang, duduk. Tongbaयनि स्किला जोबोर मोजां दै थुफायना लानो थखायो
First goal scored by Chirang District Committee, all for the students. ফকিৰাগ্ৰাম খেলপথাৰত 4টা জিলা অংশগ্ৰহণ কৰিছিল। চিৰাং জিলা, কোকৰাঝাৰ জিলা, গোৱালপাৰা জিলা, সাউথ কামৰূপ জিলা। গ্ৰুপ বি খেলখনত বাক্সা জিলাৰ মেটাঘাট খেলপথাৰত অনুষ্ঠিত হোৱা প্ৰতিযোগিতাত 4টা ডিষ্ট্ৰিক্টে অংশগ্ৰহণ কৰিছিল। বাক্সা, উদালগুৰি, গুৱাহাটী, নলবাৰী জিলা। গ্ৰুপ চি কাৰ্বি আংলং জিলাৰ সৰঘাটি খেলপথাৰত অনুষ্ঠিত হোৱা প্ৰতিযোগিতাত কাৰ্বি আংলং জিলা, গোলাঘাট জিলা, হোজাই জিলা, নগাঁও জিলায় অংশগ্ৰহণ কৰিছিল। গ্ৰুপ ডি বিশ্বনাথ জিলা, গহপুৰ, দৈমালু খেলপথাৰত অনুষ্ঠিত হোৱা প্ৰতিযোগিতাত 4খন জিলা ক্ৰমে বিশ্বনাথ জিলা, ধেমাজি জিলা, শোণিতপুৰ জিলা আৰু লখিমপুৰ জিলায় মুঠ 4টা স্থানত অনুষ্ঠিত হোৱা প্ৰতিযোগিতাত 16টা ডিষ্ট্ৰিক্টে অংশগ্ৰহণ কৰিছিল। আৰু ইয়াৰে প্ৰথম ছেমিফাইনেল যোগ আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ দেৱৰগাঁও হায়াৰ ছেকেণ্ডেৰী ফিল্ডত অনুষ্ঠিত হৈছিল। আৰু দ্বিতীয় ছেমিফাইনেলখন শোণিতপুৰ জিলাৰ হুগ্ৰাজুলি বডফা MEN হাইস্কুল খেলপথাৰত অনুষ্ঠিত হৈছিল। আৰু ইয়াৰে আজি চূড়ান্ত খেলখন চিৰাং জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু কাৰ্বি আংলং জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ মাজত অনুষ্ঠিত হৈ আছে। আৰু শেহতীয়া ফলাফল চিৰাং জিলা 1, কাৰ্বি আংলং 0। ধন্যবাদ। Offside.
아, 진짜 충분히 있잖아요. 아니면 술려면. 매운 거 semua jadi. Boi konse gebarai hakomna bore nanggu. Dia gerai kipe tumarai poro paisa pakni ketang jarimin. Udalguri. Jai Karbi Anglong. Jai Karbi Anglong. Thank you.
দাও মোসাদু এবার দাও